ปะHulayan na guys, mari biglang diamond. Ano ba mabusin? Ada guys nih, wow, simple dan ini. Ini pura-pura gibay guys, ini pura-pura Hi guys, welcome back to my YouTube channel. Nongthamon khangni be gubun monse video bordinai jabai. Nwa hol. So guys, etia moi video upload dibo ahisu. Tar pisot bhabilu ki video bana boli hapani solo kintu hondiar view tu iman thunia lagil mane nobonake thakibo nwarilu. So bana lagi gol to video banai dilu. Apnaloke sabo. Amphrai ne kiba tu noha hoi goli aso. ইমান ধুনীয়া ভিউ আছিল ভিউটো নোহোৱা হৈ গ'ল না কৃতি নোহোৱা হৈ গ'ল দলাকাচ্ছি गाइस नोंथांमोना जोंनि गामिनि हालंबारि गामियाव आग्लानि बहुत नियम नुगोन आरोना मोनानाय लोगो लोगोनो दुब्लिनिफ्राय सिर सिगांथ' इयाव लानानै माइ रोगायोमोन इयाव कान बानैखौ सल्दाराव लानानै माइ रोगायोमोन दाना साइकेल लानानै माइ रोगायो आरोना ओमफ्रायो आरो ट्रेक्टरजों रोगायो आरोना खिन्थु जोंनि गामियाव साइकेलजों रोगानाय माबाया दाबो दङ आरोना बिराद मोजां ओमफ्राय आरो Bilang bay ang ni kau dah ni lagi dah lagi siapa dah so guys ini thula ya ore padi thula guys man Istiwa tangai kaji tiada ada Thula जाबाय जोङो थुला जानो गोनां जाबाय भगवान कुलुक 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 Anda duginya नोङो फाथाव इस बा मदनि दुगिनि फायदियो दुगिगोन नोंखौ नों खारदो गाइस नै वाव जि मोजां दिनैफ्राय आथिं फादबाय थिरा माथि जोबदा दाखालिनो मोननै थें फादोंमोन ना एमबो वा हा हा नों रेमबो जाबोदो नामा es krim bol nugo जगन्नाथ क्या हो गया नंगौ गदा
apa ya kan balas sorry hah trời ikan sengaja bawa dia menusuk barley ভগবান selain ada apa ayo không lấy được nữa Pokoknya oरैबायदि बार भगवान गोसोम खालामना फैबाय इमान बरिया नांदो आयो नायनो बारदोलाबदों बारदो दुब्लिनि भिउ ओमफ्राय खानाय बिरलांनायदो आरो गावदाङा हाल्ला खालामनायजों मानसिफोरा माइ रोगानायजों ओमफ्राय मोखौलांबाय थानायजों ओरैबायदि भिउआ मोजां जादोंना ओमफ्राय मा होनोमोनलाय गावदाङा माने गस्ला गानना फैयाखै आरोना देग्लिनो गावखौनो एकदमबारे मा सानदोंमोन आंखौ गोजाङा माया होननानै आङो नाजानानै आंखौ बिराद गरम जादों होननानै बुंदोंमोन आरोना दा नै गोजांदो गावदाङा दा गावदांनि आखाइया बायबाय नै